जोंनि इउनाइटेड बर' लुथेरान गिर्जानिफ्राय बयनिसिमबो बे समाव गाहाम हामलाय हरबाय जे जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि उपलक्षे जे जों बोसोरे बोसोरे जेरै रंजायो बे मथेनि देग्लायबो आरोबाव जोङो नैबे ख्रिस्टमासाव बा जिसु ख्रिस्ट' सारि जानायनि सानाव जोङो बयनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनाय साफ्रोमनोबो बे समाव जासिहरनाय थाहैबाय। जोंनो जे गिर्जाफोरखौ नांगौ रोखोमनि जों लुखांनांगौमोन बे रोखोम जों लुखांनो हायाखै दुखुथियाफोर जानायखाय। बेनिखायनो जोंनि जे गभार्नमेन्ट बा जोंनि जे गभर्नमेन्टफोर बेफोरनिफ्राय धोरोमनि पक्षेबो माबा मोनसे अनुष्ठानफोर बा माबा मोनसे हेफाजाब होयोब्ला जोंनिफ्राय जों जोबोद गोजोनगौ जों बेखौहाय फोरमायहरनाय जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।